Ang aso kailangan ni baginay koboknay sini borong dengan nogray sungno chung aso kailangan ni baginay kobok jauh bonakari tini ni o pandani acung tha nagurai rokno borong genang macang Pramod Riang, Honorable Member of Legislative Assembly Tripura. Tripura, Honorable MDC Chairman. এরপরে কয় নাই CM যিনি পূর্ণচন্দ্র জমাতিয়া ফাইমান জাজাক চিফ গেস্ট যিনি प्रमोद रियां Honorable MLA जों गोबांबा बरक बाय सिनिलायो मेलानि बिसिंतैनो जों आनन्द उपभोग खालायो किन्तु चिनि बिसिङाव कायसा हामजागमुं मा तंनाय आबंखा चिनि दफानि अस्तित्व जों मा नारगलायनाय तिनियो विभिन्न ट्राइब दङ आरो जों साइमानो 19टा दफा दङ 19टा दफानि हदारगनो जों बरम मारनाय एबं तिनी चिनि हदारगनो जों बरम रगै माति सानाय चिनि कालचार चिनि सुसियो चिनि बेबागनो जों चिनि बिसिंतै जों माति सालायनाय आबनि बागै तिनी अमबो कायसा चिनि सोरोंजागमानि अबो कायसा चिनि नाहारमुं आबनि बागै नरक नगै मानखाना तासिङाव आरो जे गान रोजाबमानि चिनि कक बरक बाय अबो कायसा जों सोरोंमानि चिनि हुकुम मुकुमनो जों तिसाना नांनाय एवं चिनि जाति चिनि दफानो जों तिसाना नांनाय आबनि बागै चिनि युथ जारा चिनि आरो सिक्ला सिक्ली तंनाय जों जतबो जों तिनि बरम रमानि बिसिंतै चिनि अक्रा रगनो बरम खायमानि बिसिंतै चिनि दफानो जों कुसुको माति सानाय आबनि बागै जों जतबो फानसा मांनाय तै कायसा सामानि के अबसे चिनि जारा सिक्ला सिक्ली तंनाय जों मेला अंखाय जों तंथगो किन्तु अ बिसिङाव चिनि बिसिङाव कायसा जिनिस मा तंनाय अबंखा जों ड्राग्स रगबाय हाकसाल मा तंनाय कारण जों विभिन्न भावे जों नुगै मानो चिनि युथ जारा तंनाय आबरगनो जे ड्राग्स रगबाय कबल जागै गोबां मा हामियाङै थांगो तिनि अ मेलानि बिसिंतै कायसा एवारनेस अकमनो साना मुसुङो जे चिनि बररक चिनि दफानि बररक जों ड्राग्स रगबाय कसाल तङै जों चिनि दफानो जों सेकाङो मातनाय एवं चिनि दफानि अस्तित्वनो लाराना नांनाय जों जदि ड्राग्स सावै अमहायके क्लाय तंखाय चिनि दफा काया तिनि चिनि समाजपति रक नरकनि बागै बुसुक काहां वानसुगै तं नरकबो साइमानो कारण चिनि दफानि अस्तित्व नारायणानि बागै जों समाज रगनो मा सिनिनाय चिनि फार्स्ट प्रायोरिटी अंखा चिनि दफा आबनि परिसे जों विभिन्न चिनि पद पोजिशन आबनि बागै चिनि जे दफा तंसाक जों चिनि दफानि अक्रा रगनो जों बरम मा खायनाय तिनि मुरा सिंनि हदा तिनि गोबां मा हदा तंनाय जों जतनो जों बरम